मैया 2022 मायथाइनि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ मेइन एग्जामिनेशन आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननि जि APSC नि जि रिजाल्ट बे रिजाल्टआ ओंखारदों आरो बेयाव प्राय 2700 नि मोनसे मेन्सनि सक्सेसफुल केन्डिडेटनि बेयाव रिजाल्ट जों नुनो मोनबाय। बिनि गेजेराव गासै रिजाल्टखौ नायबिजिरनानै जों सायख'नानै दिहुनदों गासै बर' केन्डिडेट 2022 नि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ मेइन एग्जामिनेशन जि प्रिलिम जादोंमोन बिनि उनाव जि मेन्स जुलाइ दानाव 2023 जि जादों बेयाव प्राय 141 केन्डिडेटआ सक्सेसफुली मेन्सखौ क्लियार खालामदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना भाइबा बिथांमोना होगोन बा अरेल इन्टारभिउ जागोन। गिबियावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो बर' हारिनि जानानै कम्बाइन्ड कम्पिटिटिभ जि मेइन एग्जामिनेशन APSC नि जायफोरा क्लियार खालामबाय बे सक्सेसफुल जानाय गासै बर' केन्डिडेट बिथांमोननो गोसो गोरबोनि बरायनाय आरो हामलायनायखौ बावहरदों आरो बिथांमोननि जि मोनसे टेलेन्ट आरो जि सक्सेस बियो थारैनो बाख्नायथाव आरो बर' हारिनि थाखाय बे मोनसे गोग्गाथाव फिथाइ। नाथाय फाइनेलि जिखिनि भेकेन्ट पस्ट दङ आरो बिनि एगेन्स्टआव 2700 नि बारा जिखिनि केन्डिडेटनि रिजाल्ट आउटकाम फैबाय बेखौ लानानै बिथांमोना आरोबाव गोब्राब नाजानानै अरेल बा भाइभायाव बिथांमोना सक्सेसफुली क्लियार जाथों बिनि थाखाय आनान गसाइनियाव आर'ज गाबदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय UPSC आरो APSC सिभिल सार्भिसनि थाखाय जों गोबां समाव अरियेन्टेसन खालामबोदों आरो बिनि गेजेरावनो बर' हारिया लुबैनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै आथिखालनि BTR सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव सुपार 50 UPSC सिभिल सार्भिस सुपार 50 APSC सिभिल सार्भिस मेडिकेल इन्जिनियारिं बेबायदि केटेगरि खालामनानै बिथांमोना दिल्लीयाव बा आसामाव ट्रेनिं होबाय थादों बा कचिं होदों रेसिडेन्सियेल आरो जों मिथिनो मोन्दों जे बे सुपार 50 निफ्राय प्राय माने 16 नि बारा केन्डिडेटआ सक्सेसफुली मेन्स एग्जामखौ क्लियार खालामनो हादों आरो बिनि थाखायबो सुपार 50 आव जायफ्रा कचिं लादोंमोन बिथांमोनखौ बरायदों। लोगोसेनो BTR काउन्सिलनि चिफ आरो काउन्सिल अथरिटिखौ जोङो बे मोनसे इन'भेटिभ आरो मोनसे जि कम्पिटिटिभ जि एग्जामनि थाखाय स्पेसियेल इनिसिएटिभ लाबाय बिनि थाखाय जोङो धन्यबाद बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय देग्लाय जायफोर मेन्सआव जिरायदों रिजाल्टआ फैगोनखौ मिथिनानै थांनाय 18 आरो 19 अक्ट'बराव दुर्गा फुजानि सिगां जि प्रिलिम पास जानानै मेन्सआव जायफोर जिरायदोंमोन बिनि लिस्टआ जोंनियाव 400 सामथिं 400नि बारा नेम उइथ कन्टेक्ट नाम्बार दंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमेश कुमार बसुमतारी बिथाङा गासैखौबो कन्टेक्ट नाम्बाराव टेलिफन खालामनानै आपिल खालामनाय जादोंमोन हांख्रायनाय जादोंमन जे गुवाहाटीयाव थानाय सिभिल सार्भिस एप्टिटिउड सिभिल सार्भिस एचिभार्स पइन्ट CSAP नि गेजेरजों आरो बेयाव डक्टर राजदीप लेखारु बिथाङा बिनि डाइरेक्टर गासै 6 पेनेल मोनसे कमिटिनि गेजेरजों मक इन्टारभिउ माने प्रिलिमिनारि आरो प्रिपेरेटरि इन्टारभिउ भाइभानि थाखाय मोनसे ट्रेनिं बा कचिं होनाय जादोंमोन बा मक इन्टारभिउ लानाय जादोंमोन आरो बेयाव गासै केन्डिडेटफोरखौ जोङो हांख्रायनाय जादोंमोन। गोबाङानो बेयाव इन्ट्रेस्ट दिन्थिदों गोबाङा माखासे डाउट दिन्थिदों माखासे समनि आंखालाव बिनिनो माखासे केन्डिडेटआ बेयाव बाहागो लादोंमोन। दा नेक्स्ट दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे आपिल आरो राजदीप लेखारु बिथांजों जों रायज्लायदों CSAP नि बिथांमोना फ्रि अफ कस्ट बेसेन नाङाजासिनो बर' केन्डिडेटखौ गुवाहाटीनि CSAP सानमारियाव थानाय जि मोनसे केम्पास आरो खोब मोजां केम्पास दिल्लीनि गुवाहाटीनि आरो गुबुन गुबुन जायफोर सिभिल सार्भेन्ट रिटायार्ड जाबाय जायफोर गुबुन गुबुन माने गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आन्डाराव खामानि मावगासिनो दं आरो रिटायार्ड खोब प्रफेसनेल आरो खोब माने इन्टेलेक्सुवेल बे एक्सपिरियेन्स माने सुबुंफोरनि मोनसे पेनेल 6 जननि पेनेल बानायदों आरो बिथांमोना बुंदों जे आरोबाव बर' केन्डिडेटनि थाखाय मक जि टेस्ट मक इन्टारभिउखौ लानो थाखाय बिथांमोना रेडि। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फिन जोंनि सोलोंथाइ नेहाथारि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिथांमोननि टीमा
बे केन्डिडेटफोरखौ आरोबाव सावरायबावनाय जागोन आरो जायफोरा इन्टारेस्टेड गोसो गुदुं बे फ्रि अफ कस्ट जि मक इन्टारभिउ बेयाव बाहागो लानो हागोन। दा बेखायनो खावलायदों जे जायफोरा मेन्स क्लियार खालामबाय बिथांमोना जुदि मक इन्टारभिउआव थांनो गोसोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारिखौ जगाजग खालामनानै बा जोंनिफ्रायबो बिथांमोनखौ जगाजग खालामनानै बे मोनसे कअर्डिनेसनखौ खालामनाय जागोन। फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ साबसिन रिजाल्ट मोननो थाखाय जोङो नाजानांगोन आरो कम्पिटिटिभ जे माइन्डसेट बेखौ बांहोनांगोन, सुबुं सम्पद जोङो दानांगोन आरो बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे सिमां, मास्टार रेस दानायनि जि सिमां बेबो मोनसे बिनिनो पार्ट। आरो बेखायनो एजुकेसन आरो कम्पिटिटिभ जि मोनसे एग्जाम बे लेभेलाव बर' स्टुडेन्टफोरा यां जेनेरेसना बांसिन गावखौ बावसोमनायखौ जोङो हास्थायो आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो सापर्ट खालामगोन। गोजोन्थों। सिगांनि समाव बेबायदि गोबां उथ्रिसारनायखौ जों नुनो मोनाखै, देग्लाय गोबां बिदि जों बर' फरायसाफोरखौ उथ्रिसारनायखौ नुनो मोनो। डेफिनेटलि सिगांनि समाव जोंनि जायफोर इन्टारभिउ जिरायनायनि संख्या बेनो गोबां खम जायोमोन, गोबाङानो साहस खालायामोन, गोबाङा बेबायदि स्कप मोनामोन आरो गोबाङा माने गावखौनो कनफिडेन्ट लानो हायामोन। आरो दिनै माने इन्टारनेट फैबाय, गुगोल फैबाय, अनलाइन नोङो कचिं लानो हायो, अनलाइन इउटिउबाव नों नायनो हायो बा गासैबो नोङो बिजाब रिफारेन्स बुक बा जि दङ नोङो माने हार्ड कपिनि अनगायैबो अनलाइन नोङो बेखौ नायनानै फरायनो हायो, माने मेटेरियेल मोनो, बिनि थाखाय नों आरामसे स्टाडि खालामनो हायो। दा बेखायनो दिनै मोनसे आउटलुक बयनियावबो फैबाय जे जोङो कम्पिटिटिभ एग्जामाव सिभिल सार्भिसाव जोङो गावखौनो माने नांथाबनानै सिभिल सार्भेन्ट जानायनि बा पाब्लिक सार्भेन्ट जानायनि बा बेबायदि माने बिउरोक्रेट लेभेलाव खामानि मावहैनायनि मोनसे मेन्टेलिटिखौ दिनै बयबो एसे सिगांनिख्रुइ बांहोदों आरो बिनिनो मोनसे फिथाइ माने नाजानाया एपिआरआ खम जानायखायनो पास आउटआ खम जायोमोन। दिनै एप्लाइ खालामनाया बुरजा, एप्लाइ खालामना प्रिलिम्सआव जिरायनानै जायफोर सिरियास केन्डिडेट बिसोर प्रिलिम क्लियार खालामबाय, मेन्सआव थांबाय। जोंनि लिस्टिंआव 400नि बारा मेन्सआव दङमोन, एग्जाम होदोंमोन आरो बिनिनो जों दिनै नुबाय जे आउट अफ 400 141 बर' केन्डिडेटआ मेन्स क्लियार खालामबाय। डेफिनेटलि फैबाय थानाय समाव नैबे 27 गेजेराव बा आउट अफ 141 बर' केन्डिडेट बिनि गेजेराव मेक्सिमामानो माने जेसेबां पस्ट थाया मानो 800 900 1000 आं मिथिनायाव एसे पस्टआ देग्लाय गिदिर फैगोन, माने गुबुन बोसोराव 200 250ल' थायोमोन। देग्लायनि पस्टनि संख्या जिहेतु बारा आरो जाय केन्डिडेट बिथांमोना क्लियार नलेज दङ बबे माने केटेगरियाव मा पस्ट दङ, एसिएस जुनियर ग्रेड बा क्लास 1 जिखिनि दङ एपिएस बे पस्टफोरखौ लानानै जाहाथे बिथांमोना एटेम्प्ट खालायगोन आरो फुल प्रिपेरेसनाव जाहाथे माने अरेल बा भाइभायाव थांगोन। बे जोंनि थाखाय मोनसे सिगनिफिकेन्ट जार्नि आरो देग्लाय जिखिनि मेन्सखौ क्लियार खालामबाय बिथांमोना भाइभायाव क्लियार जायोब्ला फाइनाल रिजाल्टआ फैयोब्ला आरोबाव यां जेनेरेसना साहस मोनगोन। खारन गोबाङानो साहस खालामोमोन, गोबाङा गिनाय मोनो, गोबाङा कनफिडेन्ट लानो हाया, जागोन ना जाया बेखौ नाजाबाय थानायावनो आंनि बैसोआ थांगोन नामा बा जोंनि सम खोन्दोआ थांगोन नामा, आं गुबुन साख्रि मोनगोन ना मोना, बेबायदि गोबां डाउट थायोमोन। आरो दिनै सुपार 50 बड'फानि मुङाव जि मोनसे सिभिल सार्भिस कचिं होदों बेबो जोंनि थाखाय मोनसे पजिटिभ पइन्ट। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि अरियेन्टेसन माने रुरेल एरियायावबो जि जोंनि केम्पिं खालामनाय बेबो मोनसे माने एनभायरनमेन्ट बिल्ड आप खालामदों। आरो इन्डिभिजुवेलिबो फेमिलिनिफ्राय आरो गाव हारसिङैनो नाजानाय गोबां बेबायदि केन्डिडेटफोर दङ जायफोरा बेबायदि प्लेटफर्माव फैयाबासिनो साइलेन्टलि बिथांमोना बे माने केटेगरिनि बे रेंकनि जे सार्भिस बेनि थाखाय बिथांमोना गावखौनो बावसोमनानै फरायगासिनो दङ। खोब डेडिकेटेडलि बिथांमोनखौबो जोङो धन्यबाद बावदों। गोजोन्थों।